दिनै बिराद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। जोंनि बे आइफवालि पिकनिक स्पट जाग्रानि एसे साहा सिगां सासेल' फिसालानिफ्राय आरो गोमाजाबावोबा बेसेबां दुखुनांथाव नायलांबानो जाबाय। लोगोफोर, दिनै मोनसे दुखुनांथाव खौरां नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैदों। मानो होननानै बुङोबा मोनसे जायगायाव माने बिराद बबाव थानानै गोजोनबावनो बिमा बिफानि गोसोआव बेबायदि जानानै दं आरोखि ना। दा सासे फंबाया गावनि भिडिअनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोना नायलांबाय था। आं सिगाङाव होखानाय बायदि इउट्रो भिडिअआव नायनानै नोंथांमोना एसे मिथिखाबाय, नायलांबा बुजिबावगोन आरोखि। दा होमबा भिडिअखौ आं देखायलांनि, भिडिअखौ होलांसै, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दिनै बिराद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। जोंनि बे आइफवालि पिकनिक स्पट जाग्रानि एसे साहा सिगांहायबो जेसिबिजों बुरबाबायनानै अन्थाइ लांनायनि जायगामोन नै। ओमफ्राय बेवहाय थांनाय बोसोरावहाय सासे मानसिया बे बुहुमनिफ्राय थांखांखाबाय बे जायगायावनो। ओमफ्राय आरो दिनैबो बिदि जाबावबाय नै। ओमफ्राय मा खालामबावनाय, दासो मोनबाय नागिरनानै बेसेबांबा गोबावनि उनाव, आधा घन्टा बारबाय। हाबाब अननानै रावबो जोहोलाव देरफुनाय मानसिफ्रा बेवहाय फैनानै दा गेलेफै, दा दुगैफै। नैबे जायगायावहाय नोंसोर नुखाबाय, गास'लाबो गास'नो हाया। जों बावाखै नागिरना दासो मोनदों जोङो। जों गामिनिमोन इयो फंबाया। असेथ' खोन्थाहैनांगौरा, माबा दखानावसो थांलाय फैलायनो बाइकजों बिदि जायो गोलैफ्रा। बा उनाव जों आब' मिलि खोन्थानानैसो दखानाव खोन्थाहैबाय बाजार सिङावहाय। बिदिखि जायो। ओङा गोलैया थांखादों, बाइकजों होसोलांदों होजों दुमब्रुआव, ओमफ्राय खोन्थाहैयाखै। बेसेबांबा गोबावनि उनावसो खोन्थादों। अन्थाव बाथाव। ओइ हा धोदो बाइकआव थो। जों गामिनो नै मालाबाबो गोरलैफोरखौ फिसाफोरखौ दुगैनो दाथिनो अखा बिमा बिफाफ्रा अननानै थाल लादो। बे आइफवालि ब्रिजनि एसे साहा जे जेसिबिजों बुरनाय जायगा दङ, बेयावहाय मालाबाबो दुगैनो नाङा। थांनाय बोसोरावबो बेबायदिनो गाज्रि जाथाय जानानै थांबाय आरो दिनैबो हथात जाब्रबबाय। दासो नागिरनानै मोनबाय, बेसेबांबा गोथौ, गास'लाबो गास'नो हायि जेसिबि बुरनायनि जायगा। देग्लायसो गलांबायमोन, JD विलियामाव हाबहैनो नागिरदोंमोन मानसिया, बरपेटाराव फरायोमोन आरो। ओमफ्राय दा हथात नै गाज्रि जाथाय जानानै थांबावबाय आरोबाव बे जायगानिफ्राय। नै जेसिबि हनै खाथियावनो दङ, खोन्थाहैलानो जायो। माइ थांखो लोगोफ्राबो बैसोनो दा हनै थांबा हनै लोगोफ्राबो हथातनो जों गामिनिमोन गोलैया। देग्लायसो बरपेटा स्कुलनिफ्राय गनानै थांबायमोन, ओमफ्राय हथात बेबायदि जाबाय आरो नैबे दैयाव। फिसाला सासेल'मोन, ओमफ्राय फिसाजो गोरलै दङ। अन्थाव बाथाव बेफोरबायदि दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय। नै लाना थांबाय। दा हथात बेफोरबायदि जानाया एसे दुखुनांथाव। अननानै रावबो दा दुगैफैखा बे पिकनिक स्पट जाग्रानि एसे साहा। साबधान फंबायफोरखौ, बिनानावफोरखौ खावलायनाय थाबाय। गेदेरफोराबो हाबनो हाया बेवहाय, आं मोनहास'वा जालायो। अन्थाव बाथाव सेसलै ने आदै, बिदिखि जायो। गास'नोनो हाया, हाबदोंमोन जोङो नै लंपेन्टजोंनो हाबदोंमोन। लोगोफोरलाबो मोनबाय मानसिखौ मोननाया, नाथाय जिउखौहाय गैले बायदियानो जाहैबाय। एथ' गोजान दैलांबारियाव नै दुखुनांथाव जाथाय। दैयाव गब्र'नानै बोरैबा जाबाय बा दुगैफैलादोंमोननो। थांनाय बोसोराव बे जायगायावहाय सासे मानसि थैखांखाबाय, ओमफ्राय आरो दा बिदि हथात जाबावबाय नै। अजात बेरायफैयो गोरलैफ्रा ने आमाय। बिदिखि मानो एफा जायगायाव गास'नोनो हाया जोङो हाबाय हनै। फिसाला सासेल'मोन, देग्लायसो क्लास 9 थांबायमोन। देरखा
देग्लायसो जिदियाव थांनायसिम दा औ देग्लाय जिदियावमोन बैयाव नै लाना थांबाय लोगोमोन आयो फाख्लायावहाय नै मोनबाय नै मानसिया बिमादै लामिया गोदोदों मावनायखौ दुगैदोंमोन नालाय बैसोरो मावनो बैसोरो लोगोफ्रा Untuk lama sih boleh. Untuk lama boleh, main kau. मा बिदि खालामनांगौ दे ना मोननायखौसो मोनबाय दा गैलेना इयो लेस्रा बे फोसिबायलाबो जानो इयो दे जागौना खांला देखानाय एफा गोथौ नैबेहाय बेयाव इदि खालामजायो 24 फुट 30 फुट गाहाम गोथौ माइनिं फुनायनि आरोबा बोरैबा बुवा सिद्दा फैफिननानैहाय माबाबाय गाबखौ मोनबाय दैबाय खानांब्रबा खोथाहैना दायो मानसि बिदि जाबाय होननानैहाय जिसिबि ट्रेक्टर बायदिसिना दङमोन मेरला गोरलैया देरबायमोन खुगा बायदिसिना थुना होदों खुगा बायदिसिनाया थुजोबदों खुगा बायदिसिना